Alah, aku blank kerenungan udah enggak. Karena aja. Siapa gift rakiti? Oi, bukan gue batang itu. Hudu, mana bitu? Bidi सामफ्रामबो नोंल' हिर' जाबाय थाबा जायालै जा नों बेखौनो माबा सानना मा माबा सानना फिननो थाखाय सोंलुखौ मानो सोङो नों सोर जागायदों आं ना नों एसे लेट एन्ट्रिसो जाफैनांगौमोन आं बलात्कार जाजोबगौमोन नोङो ओइ नोंनि आथिं आखायाल' सोलिनो सानदों नामा नायन' सिखावनि कसमबो हिनजावसो जामारनांगौमोन नों हिनजाव जानाय मोनबा नोंखौनो जखागौमोन आङो थाद मुगै फुगै आंलाय नोंखौ मानो